लोगोसे गियानिफोरनि बोसोनखौ लाना सुजुबाय जायगा जायगा सल' हायना। जाय सुबुंफोरा फरायगोन गोसो होना बिनो मोनगोन बेरे मोदै बिमा। गियानि सादुफ्रा गोरोन्थिखौ हमना थाया, बिजाबनि बोसोनखौल' नायो बिजिरना। गसाइनि मुंमैयाल' जेरावबो जेरावनो मोनबायो, बेखौनो दोहोरोम बिजाब होनना गनायो। बेखायनो गियानि सुबुंफ्रा बे बिजाबखौ मोजाङै बिजिरना नायदो बुंदों नोंसोरखौ। बे बिजाबाव दं गोबां गियाननि बोसोन, जेरै बाथौनि मुं माला बे नायनो गोजोन। बे बिजाबखौ जायफ्रा अराय समाव गोथार गोसोजों फरायो बाथौसालियाव, बैबायदि दौरिया गोबां बाथौनि गियान मोननानै खोमसि गोसोआ जाखागोन सोरां। बिजाबनि मुंखौ दोनबाय बाथौ मुं थाथौ, गियानि गुरुफोरनि बोसोन लाना गोथौ। बेनि बिजिरथिखौ खोनासं गियानि नोंसोर, बिजिरना होनि सानलायदो बोरै बेफोर। मा होनदों माने बे बिजाबखौ गोबां गियानि गुनिफोरनि बोसोन लानानै लिरनाय जाबाय। आरो बुंदों गोबां गियानि गुनिफोरा गुरुनो लिरगिरिनो मोनसे माबा होदों, जेनेबा बोसोन होदों जे जायफोरा गियानि सुबुं गुनि सुबुं बिसोरो बिजाबाव माबाफोर गोरोन्थि मोनोबाबो बेखौ हमथाबनानै लाया, नाथाय बरन्स इसोरनि मुं जुदि दंबा बाथौनि मुं बे बिजाबाव दंबा बेखौनो दोहोरोम बिजाब होननानै गियानिफोरा गनायोसो, मानोना बे इसोरनि मुं गोनां बिजाब। आरो बे बिजाबखौ बिदि गोबां जायफोरा फरायो होननानै बुंदों बिनि गोसोआ सोरां जागोन, बे दौरिया गोबां बाथौनि गियान मोनगोन होननानै बुंदों। आरो बिदिनो गोबां बोसोन लानानै, गोबां खायदा लानानै, गोबां बिथोन लानानै गियानिफोरनि फरायनाय माने सुबुरुनफोरखौ लानानै बे बिजाबनि मुंखौ बाथौ मुं थाथौ होननानै दोननाय जाबाय होननानै बुंदों। आरो बे बाथौ मुं थाथौ मुंखौ मानो दोननाय जाखो बेखौ गाहायाव बेखेवनानै नोंथांमोनाबो खोनासंनानै बिजिरलां होननानै दौरिफोरखौ आरो खोनासंग्रा बिजाब अनसायगिरि गासै सिबियारि नोंथांमोनखौ बा जोंफोरखौ लिरगिरिया खावलायदों।